खुलुमबाय गोदोनि बायदिनो जों जेरैहाय खुंबोबाय थादों रंजालि बैसागोखौ देग्लायबो दंल' जों खुंगोन 9 आरो 10 बैसागनि शनिबार रबिबार जायो दा रंजालि बैसागो खुंनायजों लोगोसे जोंनि जे हारिमु बेनि दिन्थिफुंनाय बेखौ जोङो दिन्थिगोन रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन बयखौबो गेदेर उन्दै बोराय बुरै गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बयबो बाहागो लानानै हारिनि हारिमु दा बेखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे फोथांना लाखिनायाव बयबो मदद होगोन गामिफोराव जेरैहाय बैसागो खुङो थिग बेबायदिनो टंला सोहोरावबो जोङो गामिफोरनि मानसि आरो जोंनि टाउनाव थानाय मानसिफोरखौ लानानै बैसागोखौ खुंगोन बैसागो खुंनो हानाया जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव हाबाफारि आरो बेखौ खुङाबा जोङो मोनसे आद्रा थालांनाय बायदि मोनो दा खुंनो हानायजों लोगोसे जों जाथिनि हारिनि सिनायथिखौ होगोन आरो जोंनि थांना थानायनि मोनसे गोग्गोम मोनसे बियो नेरसोन दा हारिमुखौ जों फोथांना लाखिनायनि बे मोनसे नेरसोन दा बेबायदियैनो जों खुंलांनांगोन आरो बे खुंलांबाय थानो हाबानो जोंनि अराय समदे जों खुंलांबाय थानो हागोन बैसागोखौ फोथांनानै लाखिनो हागोन बेखौ जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो दा बे बैसागु खुंथाय आफादनिफ्राय बादायनाय आयदाया मा मा थागोन बादायनाय आयदायाव जोङो बे बागुरुम्बाखौ होयो ट्रेडिशनेल मोसानाय जोंनि दोरोङारि मोसानाय बेनिफ्राय बैसागो सिख्ला बैसागो हारसिं मोसानाय बैसागो जेवजा मोसानाय बैसागोनि बांसिन बैसागोखौ बेस खालामनानै जों होयो ओमफ्राय बारदै सिख्ला मोसानाय होयो बायदिसिना आरो दामनाय देनायफोराबो बैसागोनि सायावनो बांसिन सोनारनानै जोङो बे बादायनायखौ होनाय जायो देरहासार बान्था हिसाबै मा होनाय जायो देरहासार बान्था हिसाबै रंजालि बैसागोनि बैसागि सिख्ला होयो बैसागि सिख्लाखौ बोसोरफ्रोमबो सोरबा साफा साफा मोनलांबाय थायो आरो दा बे बिथांमोननि बान्था हिसाबै रां रुफा होफायनाय जायो बान्थाबो थायो ट्रफि थायो बेयाव बिसोरनि स्किल रोंगौथि बेखौ नायनानै टेलेन्टखौ नायनानै जों होनाय जायो ओरैनो बादायारिफोरखौ बेसेबां थाखोसिम बान्थाखौ होनाय जागोन बैसागि सिख्लायाथ' सासेल'सो होयो बैसागि सिख्ला हिसाबै सासेल'सो होयो आरो गुबुन आयदाफोराव साथाम होनाय जायो बा मोनथाम होनाय जायो सेथि नैथि आरो थामथि बे समाव जिहेतु खुंथाय आफादा बैसागुखौ खुंनो लादों बे समाव गासै बर' हारिनि रायजो राजाफोरनिसिम माबाफोर खावलायनो गोनां दं नामा रायजो राजाफोरनिसिमथ' मोनसे खावलायनाया थागोन बोसोरफ्रोमबो जि फालिनाय आबादारि समाजनि जोंनि बोथोरनि जि फोरबो बैसागो फोरबो बेखौ जाहाथे बर' हारिया बयबो गाजा गोमजायै खुङो बेनि थाखाय आरो गावनि डिसिप्लिन गावनि आब्रुथि लाखिनानै बैसागोखौ खुङो नांगौ बायदिखौ जिखिनि जखानि बाराद्रायबो जानो नाङा जिखिनि खुंथायाव जिखिनि बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।